हादरसायाव थांखु फालांगिनि गोमोथाव सिन्डिकेट। साखाथिनि हादरसा सोनाब बेंगलनि दिनहाटानिफ्राय आसामनि गेजेरजों खौथि खौथि रांनि थांखु लांखोमानाया सोलिबाय थादोंमोन। दिनै सिमालटापु पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव ट्राक बुंजासे थांखु हमनो हायो आरो बे फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ पुलिसा हमनो हायो। सोनाब बेंगलनिफ्राय तिनसुकिया फारसे थांखु लांबाय थानाय AS25DC 0670 NL 01 AA 5617 नम्बरनि गंनै ट्राकखौ हमनानै सिमालटापु पुलिसा थानायाव लानानै थाङो। पुलिसजों हमजानाय सुबुंफोरखौ मखलेसर रहमान, मामिनुल हक, जामिनुर मिया आरो आमिनुर इस्लाम होनना मिथिनो हादों। बे थांखुखौ सोनाब बेंगलनि जीवन भोला आरो अंकुर मुंनि सुबुङा तिनसुकियायाव दैथायहरदोंमोन होनना मिथिनो हादों। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।